गिबियावनो आं आसाम फिजिकेल एकाडेमि हाब्रुगिल जानानै आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि जे कुइसन्स बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ माबोरैहाय गायसनखो बा मा आइडिया फैना गायसनखो, बे आइडिया फैनायनि मेन जाहोना बेनो जोंनि जे इयुथ्सफोर दा बिथांमोनखौ जों नुदों, दा बिथांमोना मोनसे गालार डाइरेक्सनाव थांदों, मोनसे मोजां प्लेटफर्म मोनाखै। दा बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जोङो दिनै फसंथांदों। बे फसंथाननि गेजेरजों दिनै गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै साक्सेस जाबोदों। दा गाज्रि डाइरेक्सनाव थांनाया बन्द जादों। जाय ड्राग्सआव जौ जुवा बायदिसिनाखौ एडिक्टेड जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालामदोंमोन, मबाइलफ्राव बिजि जानानै बाइकार्सफोर जानानै, दा बेफोरखौ जोङो होबथानो थाखाय जोङो बे जिसु एकाडेमिखौ बानायदों। गोबां गथ'फोर सेलेक्ट जादों। जोङो खुगाजों बुंनानैल' माखासे जिनिसखौ फोजोबनो हाया। जों बिथांमोनखौ एंगेजआव दोनदों। एंगेजआव दोननानै मोनसे रिसर्स बानायना होदों। दिनै बिथांमोना सेलेक्सन जादों, आर्मि पुलिस जानो हादों, दिनै देरहासार जाबोदों। आं सानो दा बिदिनो थिग जोंनि जेखौ जों खालायदों बेहाय साफ्रोमबो जोंनि गथ' गथाय इयुथ्सफ्रा नुजाफैयोब्ला साफ्रोमबो जों साक्सेस खालामलांनो हागोन। बेला डाइरेक्सनबो जों बन्द खालामनो हागोन। साफ्रोमबो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय इन्टेलेक्सुयेल साफ्रोमखौबो आङो खावलायगोन जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ सापर्ट खालामनांगौ। सापर्ट खालामनानै जोंखौ इनकारेज खालामनांगौ। जों जेसेबां माने जोंनो बोलो होनांगौ। जों साफ्रोमबो इयुथ्सफोरखौ बिदि खस्थ' खालामहोनानै जोङो बिथांमोननि रिसर्स बानायना होगोन। ठीक আছে, दा जोंनाव बेहाय जोङो रिटेन फिजिकेल गासिबो फोरोंनाय जायो। दा जेनि सार्टिफिकेटआव थांनो थाखाय मा क्राइटेरिया थायो, बेफोर क्राइटेरियाखौ जों बेहाय फोरोंनानै बिथांमोनखौ देरहासार होनाय जायो। दा थानाय जानाया जोंनाव खुनु उसुबिदा गैया। जोंनाव हस्टेल दंजोबखायो, पिजि दङ। बेहाय थानानै जानानै आरामसे नोङो रिटेन फिजिकेल गासिबो खालामजोबनो हायो। लकेसना जाहैबाय गसाइगाव साब डिभिजन, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिलकुल गसाइगाव हाब्रुबिलावनो, जेराव जोंनाव सुबिदा होनोब्ला हस्पिटाल नांजाबनाय, खाथियाव नोङो रेल स्टेसन दङ, खाथियाव जोंना टाउन दङ, खाथियाव जोंना 4 लाइन दं, गासिबो नांजाबजोबखानाय, खुनु प्रब्लेम गैया। थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय खुनु प्रब्लेम गैया। आरामसे फैनो हागोन, आराम थानानै गावनि लाइफखौ दाना लानो हागोन। दा कन्टेक्ट खालामनो थाखाय जोंनाव दं आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल हाब्रुबिल होननाय मोनसे फेसबुक पेज, बेहायबो जोंनि नायनानै बिथांमोना बेहायबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गासिबो कन्टेक्ट नाम्बारफोर दंजोबो आंनि, बे कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन।